खुलुमबाय गिबियावनो नोंथांमोनखौ आंनि चेनेलसिम गासैखौबो बरायहरग्रोनाय थाबाय। आं दिनै नोंथांमोननिसिम आसामनि मोननैसो खौरां लानानै फैदों। गिबि खौराङाव दं शुक्रबारनि मोनायाव क'क्राझार जिल्लानि गसाइगाव ओनसोलाव गंनै गुबुन गुबुन गारियाव बर' ट्राइबेल माहारिनि उन्दै सानै गथ'फोरखौ हानजा जिनाहारि खालामदोंमोन। बेनिनो मैया तुलसिबेलाव बर' माहारियारि फरायसा आफादा जयै सोमावसारनायनि हाबाफारियाव बाहागो लायो। जिनाहारि खालामजानानै सानै उन्दै गथ'साफोरा जिउ खहा जानांनायनि थाखाय मैयानि दिनाव नियाय बिनानै सुबुं हानजा सुरनायाव बाहागो लानो थाखाय सुबुंफोरा गोबां अनजिमायावनो ज' जादोंमोन। नैथि खौराङाव दं आसामनि मन्त्रि हेमन्त बिश्व शर्माया 2021 मायथाइनिफ्राय 2024 मायथाइसिम दिनैसिमहालागै जिनाहारिनि केस रेजिस्टार जानायनि फारिलाइखौ मैयानि दिनाव बिथाङा होदों। आसामनि मन्त्रि हेमन्त बिश्व शर्माया थांनाय रबिबाराव बुंदोंमोन आसामाव जुलाइ 2024 सिम 580 जिनाहारिनि केस रेजिस्टार खालामनाय जादों। मोनसे ससियेल मिडिया पस्टनि गेजेरजों आसामनि मन्थ्रिया 2021 मायथाइनिफ्राय दिनैसिमहालागै जिनाहारिनि केस रेजिस्टार जानायनि फारिलाइखौ फोरमायनानै होदों। आसामनि मन्त्रि हेमन्त बिश्व शर्माया फोरमायदों दि 2001 मायथाइनिफ्राय दिनैसिमहालागै 40,065 जिनाहारिनि केस रेजिस्टार जादों होननानै। आरो बिथाङा बुंबावदों 2019 मायथाइयाव 3,546 जिनाहारिनि केस रेजिस्टार जादों। 2021 मायथाइनिफ्राय लानानै दिनैसिमहालागै 2019 मायथाइयावनो बांसिन बिबांनि अनजिमायाव जिनाहारिनि केस रेजिस्टार जादों होननानै बिथाङा फोरमायदों। आरो बावैसो सिगाङाव 22 आगस्तखालि नगावनि सिङाव थानाय सासे 14 बोसोर बैसोनि हिन्जावसाखौ हानजा जिनाहारि खालामनायखौ बिथाङा सोंखारिदोंमोन। नैबे फारिलाइयाव नोंथांमोना नुनो हागोन दि 2021 मायथाइनिफ्राय दिनैसिमहालागै बेसेबां अनजिमायाव जिनाहारिनि केस रेजिस्टार जादोंमोन। आं नोंथांमोननो बे फारिलाइखौ फारियै खिन्थालांदिनि। 2001 मायथाइयाव 817टा जिनाहारिनि केस रेजिस्टार जादोंमोन आरो 2002 मायथाइयाव 970टा जिनाहारिनि केस रेजिस्टार जादोंमोन। 2003 मायथाइयाव 1095, 2004 मायथाइयाव 1171, 2005 मायथाइयाव 1238, 2006 मायथाइयाव 1244, 2007 मायथाइयाव 1437, 2008 मायथाइयाव 1438, 2009 मायथाइयाव 1631। आं नोंथांमोननिसिम बेखिनिखौनो बुंनो हाबाय आरो नोंथांमोना आद्राखौ नायनो गोसो दंब्ला नैबे स्क्रिनाव फारिलाइ होनायानो बेनो, नोंथांमोना नायलांब्लानो जाबाय। थामथि खौराङावनो दं गोबां बिबांनि अखा हानायनि जाहोनाव आसाम मिज'रामनि रेलवे खारग्रा लामानि हाया खुरख्लालांदों। नर्थ इस्ट फ्रन्टियार रेलवेआ फोरमायदों दि धलेश्वर दैमानि दैनि थाखोआ खमायनायनि उनावसो आसाम आरो मिज'रामनि गेजेराव रायजो गेजेरारि रेलवे ट्रेकखौ फोसाबनायनि खामानिखौ जागायगोन होननानै। आं दा नोंथांमोननो नेक्स्ट खौराङाव फोरमायगोन 2024 मायथाइयाव फैनो गोनां बर' फिल्म इन्डास्ट्रिनि टप 7 फिल्मफोरनि बागै। टप 1 फिल्मनि लिस्टावनो दङ दाहाल। बे फिल्मनि लिड रलाव नोंथांमोना नुनो मोनगोन लिंसार, हेलेना, बिग्राय, नेरसोन, लीना आरो रुबुलखौ। बे फिल्मनि प्रडिउसारानो जाबाय पारुल भराली बर'। बे फिल्मनि डाइरेक्टरा पंकज लाहारी आरो स्ट'रि, स्क्रिप्ट आरो डायलगखौ बिथां पंकज लाहारीयानो होदों। नैथि फिल्मनि लिस्टावनो दं थैसाम 2। बे फिल्मनि मेन लिड रलाव नोंथांमोना नुनो मोनगोन रबि, गेमश्री, हेलेना आरो मनालिसाखौ। बे फिल्मनि प्रडिउसारानो जाबाय आर्यन फिल्म आरो स्ट'रि आरो डाइरेक्सनखौ बिथां रबि नार्जारियानो होदों। थामथि लिस्टावनो दं बर'नि थै। नोंथांमोना बे फिल्माव बर'नि गोबां आर्टिस्टफोरखौनो नुनो मोनगोन। नोंथांमोना बे फिल्मनि लिड रलाव नुनो मोनगोन सोरां, अम प्रकाश, राजिब, संगिना, मासुम, पाम्पुलि, पुजा आरो रिंकिखौ। बे फिल्मनि स्क्रिप्ट आरो डाइरेक्सनखौ होदों सपन कुमार ब्रह्मआ। ब्रैथि फिल्मनि लिस्टावनो दं सानबोलावरि। बे फिल्मनि मेन लिड रलावनो दं सोरां नार्जारि आरो पुजा मोसाहारि। बे फिल्मनि स्ट'रि आरो डाइरेक्सनखौ होदों गोजोन बर'आ आरो बे फिल्मनि प्रडिउसारा जाबाय अनजालु बसुमतारी। बाथि फिल्मनि लिस्टावनो दं गुथाल। बे फिल्मनि प्रडिउसारानो जाबाय सोमजोर बसुमतारी आरो डाइरेक्टरानो जाबाय माइकेल मोसाहारि। दथि फिल्मनि लिस्टावनो दं जोहोलाव जांगिला। बे फिल्मनि स्ट'रि आरो स्क्रिप्टखौ प्रबिन गयारिया लिरदों। नोंथांमोना बे फिल्मनि लिड रलावनो नुनो मोनगोन प्रबिन गयारि, पाम्पुलि गयारि, अलंबार गयारि आरो पुजा बर'खौ। स्निथि फिल्मनि लिस्टावनो दं गाब गैयै जायख्लं। बे फिल्मनि डाइरेक्सनखौ बिथां संगिना ब्रह्मआनो होदों आरो बे फिल्मनि प्रडिउसारा जाबाय बिथां संगिना ब्रह्मनिनो हासबेन्ड मुलुग बर' आरो स्क्रिप्ट आरो स्ट'रिखौ आर रोनावा होदों। बे फिल्मनि लिड रलाव नोंथांमोना नुनो मोनगोन बिथां संगिना ब्रह्म, मुलुग बर' आरो नेरसोन बसुमतारीखौ। दिनैनि खौराङा बेखिनियानोसै। नोंथांमोना नायनानै मोजां मोनबायब्ला लाइक आरो कमेन्ट खालाम आरो लोगोसेनो शेयार खालाम। आरो फैनो गोनां बे टप 7 फिल्मनि मादाव बबे मोनसे फिल्मखौ नोंथांमोना नेनानै नायनो एक्साइटेड जानानै दं खोन्थाहरबानो जाबाय कमेन्ट बक्सआव। नोंथांमोननो बेफोरबायदिनो खौरां नांबाय थागौब्ला आंनि चेनेलखौ साबस्क्राइबजों लोगोसे बेल आइकनखौ अल आउट थुना लाबानो जाबाय। आं नोंथांमोननो बेफोरबायदिनो खौरां लाबोबाय थागोन। गोजोन्थों।